हेल' लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय आसा खालामो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय आङो नै दा सासे आब'नाव थांनो ओंखारदों बारा गोजानाव नङा खाथियावनो आलासि जानो लेंहरबाय थादों आगोलनिफ्रायनो ओमफ्राय आं दिनै थांनो ओंखारबाय आरोना गरमथार बोथोराबो सान्दुं दुंदों ओमफ्राय थांनो ओंखारबाय आङो दा माया हनै साथा हानना हरबाय आंनोहाय सान्दुं नालाय बिरादनो आङो दायो थांनोसै लोगोफोर जोबजासिम नायलांदो भिडिअखौ दानो लांफैलायदोंसो नै आब' आंखौहाय रखि हगारथ' आं आलासि जाहैनोसै सैमाया नायसाय जि मोजां गोदो गोदो उन्दुदों थानोसै नोंनि खर'आ गोसोम जानोसैहाय भिडिअ साथायाव न' मोनबाय नै आब'मोननि आलासि जानो बेहायनो हनै सासे खावब'आव जिरायनानै दंबावो नायसाय जि थाइजौ थाइदों आब'मोना नायसाय बेसे गाहाय गाहायाव थाइदों थाइजौआ बिसिना आयौ थाइजौनि बागानसो माबायदि नायसाय जि थाइखादों ओरैबायदि थाइखादों आयौ थानिसाना मालाय गारिया ओंखाम खुरदों नै आयौ दावरावनो ओरै मालाय बिल्डिं बानायगासिनो दंनो ओरै दावरावथार जानोसै नै जि मा बानायदों ओंख्रियाबो गय जानोसै नै ओंखाम जाखांनायनि नोंबो जायो नोंबो जायो ओमफ्राय माजों फुनदों बे थाव सोंना थाव नारेंखलनि थाव नारेंखल सोंना थाव नारेंखल गिनालै मासे नेसारेल आइ सना ओइ मा मानिना नङा हामा गय खावग्राया ओंखाम जाखांनानै नै दा थाइजौ जाबावनोसैलाय थाइजौ खाजि जा खस्थ' खालामबायहाय बियो नैबो दंबावोसो नै थाइजौ गोमोन बेसेबां बुरजा आंनो हरनो जा गोथाव मोदोमदों थाइजौआ गेसाव दं नामा नै गेसाव हनै थाइसे फिसा मोनलाबायबाय गैया गैनाया गेसाव गैथारा एकदमबारे मोनहांजोब्बाय ने मोनहांजोब्बाय मोनबाय माखासे मोनबाय माखासे आखाइ रुबाय नो बेहा आं फुनोसैलाय नै दोलादों रुबायामोन मालाबा बैथिं बोरैबा ओरै थांबा दोलाय दे माजाखौ ए ओइलाय हनै बैयावबो दोनखादां ए आंहा दोनदों हनै बावसो दोनबावदां जाबाय दासो जाबाय दासो जाबाय खाजि बिदि गोथाव जानांगौ मोनामोनहाय हालदै गोथां मोनामोन फानलु संख्रि होनाय जायो नैबे गोखै गैयालै गोखै खेबसेयाव मालाय होननायखाय मावो होननायखाय आं थालायबावबाय
아니 귀신이 복수하고 내는 거 같아. मालाय फैसा फार्स्ट टाइम खाजासै जाखाबायमोन खोमा जायाखै जायाखैना बोथोरनि फार्स्ट टाइम थाइजौ खाजि जानो मालाय जानानै थलायबाय जोंहा दासो मानसिफ्रा गोदो गोदायनो जाखांजोबदों जोंहा दासो खाजि जानांगौ गोथाव लागायनाय जानोसै बिब'नि दिनै फार्स्ट टाइमसो दिनै आं इन्टारेस्ट मोनाहाय ज' ज'बासो इन्टारेस्ट मोनो थालिर बिलाइयावसो जाबावनांगौ थालिर बिलाइ थालिरानो गैला जोङो माबानायखौ दानजोब्बाय नङाबा जोंबो बिराद थालिर बिलाइयाव ओंखाम जालाबाय थाखायोमोन आखाइजों लागायला आङो सामसजों लागायसै आलौनायानो गोसा ज्रोम जानांगौहाय संख्रि नांखादों जाबाय बेगसो जाबाय बेगसो जाबाय आंना खेला गैया मानो जाबाय रेबिका रेबिका फन दङ बेनाबो सानैजों मारैहाय खबर मोनलायलायनाय रायलायहरो बैसिनि मावग्राजों ए गावबायदि औ एखे खेल खालामबाय थायो खोमा देरसिन दंखाय बोसोरसे बोसोरनै थेवबो मालाय बेखौ गिदिर जालायबावबा गावखौ उन्दै होननानै नों उन्दै होनथारो आं गिदिर होननाङा उन्दैसो होननांगौ ओमफ्राय ओरै होनो बे नोंनिखौ देरसिन आं बेजों लोगो जानो हागोन आं बेना मबाइल दं दन रानजाया नों नैसो नांबावबा आंबो नांगौ दे आं माबा उदै खालियावसो जालाबायो ओंखाम जाखांनानैसो जानांगौ थाइजौ खालियाव जाबा नोंहा उदैया थाब खेबोब्ला बाजारनिना ओंखाम जाया माया उदै खालियाव गुदुं जायोबा जायखिया लादो जाखांबाय उदै खालियाव जानांगौ नामा खाबावबाय नै आंनो हरनो दान्दा बिसिबांल' लानानै दा मोनसोगारदों हा थांनोसै होमब्ला दा जाहोबाय आब'आ मोनजायाखैनो एसे मोनजादों संनोबो रोङा थावा गोथाव गोथाव संनानै जाहोबाय जोंनाव मालाबा थांनानै जाहैथोंसै थांनो ओंखारबाय जानानै थाइजौ लाबावबायसो जि दावराव बै न' खाथियाव बिल्डिं बानायगासिनो दङ ना नायसाय थाइजौआ ओरैबायदि आजां गाजां थायखादों बेनिखौबो गासिनो लाजोब्बाय थाइजौआ बिनि एसे जेरैथिंनिखौबो लाजोब्बाय ज' दोनफैनानै थांबावबाय थांदो बाय बाय आंनाबो नै मोनबायानो खाथियावनो न' खाथियावनो आलासि जाहैदों आंहा मोनबायबो नै आंना न'आ बेनो नै जोंना आं मोखिया लेखि नांखौ नेदों नांखौ नेदों हगार दे हगार सना हगार था बे आंनो जों खेला गेलेनो ना
हगारदो दे आं थांसै हाबहैनोसै आं हगारदो सना हगारदो था न'आव सफैबाय लोथो मेंलायलायबाय आलासि जाहैना फैनानैहाय अब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो दोनथ'नायसै आङो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय